बे समाव आदार रायगोनखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। खाग्राबारि बे समाव दख'र एबसु आरो स्पर्ट्स एसोसिएशन जथायै 28थि एनुवेल कम्पिटिशन सा 12 मुंख्लंनि मुङाव बड'लेण्ड मुंख्लं आरो बे देग्लायनि 24 जाबाय। गिबियावनो आङो सा 12 मुंख्लंनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'र जिल्ला जोंनि ओनसोलाव बा जिल्लाफोराव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुंखौ जुगामि खालामनो थाखाय आरो बिसोरनि गोसोखांथियाव बेबायदि टुर्नामेन्टखौ फालिबोदों। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद खस्थ'नि गेजेरजों रां रुफानि आंखालावब्लाबो आरो स्पर्ट्स एसोसिएशना मुंख्लंफोरनि जि कन्ट्रिबिउसन आरो बिथांमोननि जिखिनि हाबा मावलांनाय बेखौ जुगामि खालामनो आरो बिथांमोनखौ गोसोखांनो जेब्लाबो गोसोखांबाय थानो थाखाय मुंख्लं न'खरनि बाय बाहागिखौ लिंहरनानै बे गेलेनायखौ माने खुंफुंबोबाय थादों आरो बेयाव बे ओनसोलनि गोबां रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लाबोदों, मदद होबोदों, सुंथाबोदों आरो बे गेलेनायनि गेजेरजों मुंख्लंफोरनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बेयो मोनसे रिकगनिसन मोनबाय आरो लोगोसेनो ओनसोलाव गोजोन खौसेथि अनलायनाय बे बांदों आरो मानसिफोरनि गेजेराव स्पर्ट्सखौ लानानै जिखिनि मोनसे उत्साह आरो गेलेनायजोंनो मोनसे केरियार दानो हायो आरो गेलेनाया अकल गामि लेभेलावल' नङा, स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो स्पेस लानो हायो। इन्टारनेशनेल गल्ड मेडेल मोननाय बा अलिम्पिक गल्ड मेडेल मोननाय, ब्रन्ज मेडेल मोननाय, सिलभार मेडेल मोननाय इन्डियाआव दिनै गोबां दङसै। नर्थ इस्टआवबो मोनदों, आसामावबो मोनबोदों मेडेल आरो हिमा दासआ जुदि हायोब्ला, लाभलिना बरग'हाया हायोब्ला, दुर्गा बर', हलिचरन नार्जारी बिथांमोनाबो दिनै स्पर्ट्सआव गोबां मुं खामायनो हादों। बर' जानानै बिथांमोना नेसनेलखौ रिप्रेजेन्ट खालामदों आरो खाग्राबारि ओनसोला बा भेरगाव ओनसोला स्पर्ट्सनिनो मोनसे जायगा, खारन बेयाव प्रमिला दैमारि, सन्जय बर' आरो भाग्यबती कसारीमोन बायदि आगोमा माने स्पर्ट्स टेलेन्ट थानाय जोंनि फिसाफोरा जोनोम मोनदों आरो बिथांमोना गावबा गावनि गेलेनायजों टेलेन्टखौ आरो बिश्व दरबाराव दिन्थिफुंनो हादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 4 सेप्तेम्बराव जोंनि मिरु आफादनि बड'फा हाउसआव जों दरबाराव दिन्थिफुंनो हादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 4 सेप्तेम्बराव जोंनि मिरु आफादनि बड'फा हाउसआव जों बिटिआरनि 10टा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनखौ लानानै सावरायदों। गेलेनाय बिथिङाव आरो बेखौ सामलायनायाव बिथांमोना मा जेंना जेंसियाव गोलैनांदों आरो बिथांमोननियाव मा आइडियासफोर दङ। फारसेथिं आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदों, डक्टर सुभाष बसुमतारी रिजनेल जोंनि स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बिनि फर्मार डाइरेक्टर आरो बिथांमोना माखासे आइडिया होदों। आन्डार 13 एबसुआ खुङो, जिल्ला लेभेलाव, आन्चलिक लेभेलाव मिरुआ बेखौ खुंगोन आरो लोगोसेनो नभेम्बर दानाव जोंनि बर'नि गासै गुबुन गुबुन जिखिनि आर्सारियाव, फुटबलाव, भलिबलाव, काबादियाव बा बक्सिङाव जायफोर प्लेयारफोर दङ आरो जायफोर रिटायार्ड पार्सनेलिटिस आरो गेलेनानै जायफोरा मुं खामायनानै दिनै रिटायारमेन्ट लाबाय बिथांमोनखौ लिंगोन आरो जायफोरा गेलेबाय थादों बिथांमोनखौ लिंगोन आरो सानथाम सानब्रैनि मोनसे नेसनेल जोङो स्पर्ट्स कन्टेस्ट मोनसे हाबाफारि जों लागोन आरो बेयाव गुवारै आरो गोथौयै गेलेनायनि बिथिङाव बिश्व दरबाराव बर'फोरखौ मेक्सिमाम लेभेलाव लांनायनि थाखाय जोङो परिकल्पना खालामनानै सरकार लेभेलखौबो जों नारसिनगोन आरो जोंनि लेभेलावबो इनिसिएटिभ लागोन। गोजोन्थों।